subscribe आरो share खालाम। ड्राग्स बाहायनायनि जाहोनाव मालाबा बिसोरो थि रोखोमै बेखौ एबा बिबांनि बारा बाहायनायनि जाहोनाव बेबायदि जोबस्रांलाङो जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि जोबस्रांलाङोबा जोंनि बिमाफ्रा बेबायदि बेंगुरा जायोब्ला जों समाजखौ माबोरै दागोन जों हादोरखौ सोर सामलायगोन नों एसे साननानै नायदों ना ओंखायनो नोंसोरबो दिनैनिफ्राय फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव था फेग्रा मुवा बेसाद बाहायनायानो गाज्रि बेखौ नों एसे बिजिरनानै नाय आङो दिनै बुजिबाय नुनायजों लोगोसे आंबो दिनै गावखौ नाजासिगोन जोंनि माखासे गोरोन्थि साननायनि थाखायनो जोंनि माखासे हारिमुखौ नागारनो हायै माखासे खान्थि दानानै होनायनि थाखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि खान्थिखौ हमथानानै लानायनि थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा दिनै आलावनि सिलाय जानो हमबाय नुबायना रायजो राजाफोर नुबाय माबायदि आलाय सिलाय जादों जोंनि लाइमोनफोरा बेबायदि जानायावनो जोंनि समाजा दिनै बेसेबां आलाय सिलाय बेसेबां गेजेर जादों जोंनि बिमा बिफाफ्रा आवसारि जानायनि थाखायनो जोंनि फिसाफ्रा दिनै बिदि जादों जोंनि बिमा बिफाफ्रा सानो जोंनि फिसाफोरखौ गुबुनाव फरायनो थिनोब्ला जोंनि फिसाफ्रा लेखा गोरों जानो फैगोन जोंनि थाखाय थाखा फैसा बुथुमनानै लानो फैगोन गारि मटर बायनो हागोन नाथाय बेफोर साननाया गासैबो नंखाय रायजो राजाफोर गासैबो नंखाय जोङो जोंनि फिसाफोरखौ जोंनि मेगननि गोजाननिफ्राय दोनहरनानै जोङो जोंनि फिसाफोरखौ दिनै गाज्रि लामायाव दैदेनगासिनो दङ बियो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफानिनो गोरोन्थि दे बिदिब्ला जोङो दिनै मोनसे जांख्रिखांनाय लाबोनि जोङो दिनै फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोंनि बिमा बिफा गासैबो लाइमोन समाजखौ सांग्रां खालामो दे नाय दे नंगौ नों थार बाथ्राखौनो बुंदों बेनि थाखायनो जों दिनैनि बिमा बिफा आरो लाइमोन साफ्रोमबो सांग्रां जानांगोन साफ्रोमबो फेग्रा मुवा बेसादनि बेरेखायै गसंथानांगोन जों साफ्रोमबो फेग्रा मुवा बेसादनि बेरेखायै उथ्रिथारनांगोन जों साफ्रोमबो गसंनांगोन फेग्रा मुवाया जोंनि जिउखौ जोबस्रांहोयो फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि जाहोनावनो जों दिनै जोबस्रांलांगासिनो दङ जोंनि बिमा बिफाया गावनि फिसाफोरखौ मोजाङै जोथोनै खांनो रोङिनि जाहोनावनो जों दिनै जोबस्रांलांनायनि जाहोनाव बेनिखायनो जों साफ्रोमबो साफा सांग्रां नोगोरारि जानो सोलोंनांगोन जों फेग्रा बेसादनि बेरेखायै गसंथानांगोन आरो बिनि थाखाय बिमा बिफा लाइमोन जोंनि गासै समाजानो गासै रायजो राजायानो खौसेयै जों गारां दैखांनांगोन दे जों दिनैनि नैबे गोथार सानावनो बयबो समायखिरा लादिनि जों दिनैनिफ्राय